खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनै गगा मोनदों बेखायनो बांद्राय निउज कालेक्शन खालामनो हायासै मानोना देहायाबो बारा मोजां नङा नालाय। जिखिनि निउज कालेक्शन खालामदों बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि बुंनानै होलांसै। गासैबो रायजो राजानि थाखाय गोजोनथाव खौरां। कर'नानि भेक्सिना आसामाव मैया सफैबाय। पुणे सिराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाया भारतनि दाब दाब जायगायाव कभिड-19नि भेक्सिनखौ दैथायहरबाय। मैया गुवाहाटीनि एयारपर्टआव गासै मोन 20, बाक्सुआव गासै 2,40,000 ड'ज कभिड-19नि भेक्सिना सफैबाय। बेनि मादाव मोन 17 बाक्सुआ आसामनि थाखाय आरो मोन 3 बाक्सुआ मेघालयनि थाखाय। फैगौ 6 जानुवारियाव भारत नाङैनो कभिड-19नि भेक्सिनखौ थुजेननाय जागोन। आसामाव मोन 74 सेन्टाराव सा 7,400 सुबुंनो होग्रोनाय जागोन, जाय सुबुंफोरा देहा सावस्रि एबा हेल्थ केयार वार्कार्स जेरै डक्टर, नार्स आरो सिगाङाव थानानै खामानि मावग्रा जेरै रैखाथि बिफान बिथांमोनहा सिगांग्रो मोनग्रोनो हागोन। मोनसे मिथिहोनाय 6 जानुवारियाव भारतआव गासै सा 5 लाख सुबुंफोरनि देहायाव कभिड-19नि भेक्सिनखौ होग्रोनाय जागोन। कभिड-19नि भेक्सिनखौ मोननै खोलोबाव होनाय जागोन, सेथि आरो नैथि। सेथि खोलोबखौ 6 जानुवारियाव होखांनायनि 28 सान उनाव बे एखे सुबुंनि देहायावनो नैथि खोलोबनि भेक्सिनखौ होनाय जागोन। मख'नो गोनांदि हेल्थ केयार वार्कार्सफोर आरो सिगाङाव थानानै खामानि मावग्राफोरनो कभिड-19नि भेक्सिनखौ होखांनायनि उनाव 50 बोसोर बैसोनि बारा सुबुंफोरनो होग्रोगोन आरो 50 बोसोरनि उन्दै जायफोरनाव गोबां बेराम दं बिथांमोनहाबो मोनग्रोनो हागोन। 11 जानुवारियाव सिलचरनि पुलिस पेरेड ग्राउन्डआव मिरु बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा मोनद' हारिनो एसटि होबाय होननानै बुंखांनायनि उनाव आसामाव दुंहाव थासारि सोमजिदों। आसामनि दाब दाब जायगायाव मैया मोनद' हारिनि आफादफोर जेरै अल आसाम मटक स्टुडेन्टस इउनियन, अलटाइ आहम स्टुडेन्टस इउनियनफोरा जेपि नाड्डा बिथांनि बेरेखायै मुसुखा सावनानै सोमावसारदों। बिथांमोनहा बुंथिदों दि मोनद' हारिनो एसटि होआलासे एसटि होबाय होननानै फोसावनायनि थाखाय जेपि नाड्डा बिथाङा आसामनि रायजो राजानिसिम निमाहा बिनांगौ। बिसायख'थिनि थाखायनो रायजो राजाफोरखौ थगायदों होननानैबो गोख्रोङै सोंखारिदों बिथांमोनहा। मोनद' हारिनो एसटि होबाय होननानै जेपि नाड्डा बिथाङा बुंनायनि उनाव आसामाव गोबां दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि मोनद' हारिखौ लानानै राजखान्थि खालामाखै, थाबैनो सेन्टाराव बिनि रिपर्टखौ दैथायहरगोन आरो बेनि उनावनो पार्लियामेन्टआव बिल पास खालामनायनि खामानिखौ जागायजेनगोन। आसामनि मटर श्रमिकआ जयै सावरायलायनायनि गेजेरजों आसामनि सोरखारनि हेंथायै गावसोरनि माखासे दाबिखौ लानानै 27 जानुवारियाव धर्ना फोसावदों। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला लकडाउननि समाव गारि मटर खारियावबो सोरखारा गारिनि टेक्सखौ खम खालामनानै होआखै आरो गारिनि मावथिफोरखौ खैफोदनि समाव जेबो मदद खालामाखै। बेनि अनगायैबो गारिनि मावथिफोरनि थाखाय पेन्सन, मेडिकेल लोगोसे गथ' गथायफोरनि सोलोंथाइनि थाखाय सोरखारनिफ्राय माखासे बिथांखि दाबि खालामनायजों लोगोसे अला, उबारनि ड्राइभारफोरनिफ्राय 26निफ्राय 30% कमिसन लानायखौ खम खालामनानै 10% खालामनानै होनो थाखाय दाबि दैखांदों। बेफोर दाबिखौ लानानैनो 27 जानुवारियाव 24 घन्टानि थाखाय आसामाव साखा बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि आसामनि मटर श्रमिकआ गिबियाव 24 घन्टा, बेनि उनाव 48 घन्टा आरो बेनि उनावबो सोरखारा जेबो राहा खालामनानै होआबा 72 घन्टा बन्द होगोन होननानै बुंथिदों। बिटिसि सोरखारा मोननो हादों 11 सानाव मोन 1,165 जेंनानि कल। थांनाय 1 जानुवारियाव बिटिसि सोरखारा बिटिआरनि रायजो राजाफोरखौ गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो थाखाय मोनसे बिटिआर ग्रिभियेन्स पर्टेल बेखेवनायजों लोगोसे टल फ्रि नाम्बारबो होदोंमोन। बेयाव दासिम सा 1,165 सुबुंफोरा गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरदों। जेंना फोरमायहरनाय अनजिमाफोरा जाहैबाय PMYGनि थाखाय 491 कल, मनरेगानि थाखाय 108, आयुष्मान भारतनि थाखाय 79 कल, रेशन कार्डनि थाखाय 234, स्वच्छ भारत एबा टयलेटनि थाखाय 115, PM किसाननि थाखाय 102 आरो गुबुन गुबुनाव 36। बिटिसि सोरखारा रायजोनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय थियारि होननानैबो बुंथिदों। दासिमबो रायजोनि गेजेराव सोरबा सोरखारनिफ्राय न', टयलेट, रेशन कार्ड बायदि बायदि मोनाखैब्ला आरो सोरखारनो फोरमायहरनोब्ला फन हरनानै फोरमायहरनो हागोन, नङाब्ला वेबसाइटआव थांनानै गाव गावनि जेंनाखौ फोरमायहरनो हागोन। फन नम्बरा 011-422-13300। अफिसियेल वेबसाइटखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय, थांनानै नोंथाङा नायहैनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा
अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। नगावनि रेंबेंनि नेशनेल हाइवे 36आव मोनसे गिख्रंथाव रड एक्सिडेन्ट जादों। आधार कार्डनि खामानि मावनानै 7 सुबुंफोरा अन्जुपानिनिफ्राय दिफुसिम गंसे बलेर' गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो गंसे ट्राकजों सौग्रावलायनाय जादों। बे गिख्रंथाव जाथायाव बलेर' गारियाव थानाय 2 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो 3 गाज्रियैनो जोखोम जादों। जोखोम जानाय 3खौ फाहामथायनि थाखाय नगावनि देहा फाहामसालिसिम लानानै थांनाय जादों। जिउ गोमानाय 2 सुबुंफोरनि मुङा चिन्नाथ आरो सुन्दरजित। खौरांनि बायदिब्ला ट्राक सालायग्राया गोरोन्थि साइडजों फैनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों आरो जाथाय जाखांनायनि उनाव ट्राक ड्राइभारा खारखुमालांदों। मुंख्लं फर्दाना दैमारि गोसोखांथि बान्था 2020खौ मुंदांखा एथलेटिक गेलेगिरि मुस्रिमा कुन्जलता बर'नो होनाय जासिगोन। बे बान्थाखौ अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फैगौ 19, 20 आरो 21 जानुवारियाव जानो गोनां बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों होनाय जागोन। थांनाय 2009 मायथाइनिफ्रायनो बे मुंख्लं फर्दाना दैमारि बान्थाखौ होबोदों। मुंख्लं फर्दाना दैमारि बिथाङा सिगांनि समनि दरं आरो दानि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि हालामनि सोमलेगुरिनिमोन। बिथाङा सेंग्रा समनिफ्रायनो हारिनि खामानि मावबोदोंमोन। बिथां फर्दाना दैमारिया 1998 मायथाइनि 19 एप्रिलाव दरं जिल्लानि एबसुनि आफादगिरि बिबान लाबाय थानाय समावनो उदखारिफोरा टंलायाव थानाय जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियावनो गावथारनानै गालांदोंमोन। आबादारिनि 3 बिलखौ दोनथ'नो बिथोन होबाय सुप्रिम कर्टआ। 48 सान सोमावसारनायनि उनाव आबादारिफोरा बे देरहासारनायखौ मोननो हाबाय। मिरु सोरखारजों आबादारिफ्रा गोबां सावरायलायनायनि उनावबो मिरु सोरखारा आबादारिनि 3 बिलखौ दोनथ'नानै होआखैमोन, जायनि जाउनाव आबादारिफ्रा सोमावसारगासिनो दंमोन आरो सोमावसारनायाव गोबां सुबुंनि जिउबो खहा जाबाय। जाहाथे थासारिया गाज्रिसिन जाबावा आरो रावनिबो जिउ खहा जाबावा बेखौ नोजोर होनानै सुप्रिम कर्टआ आबादारिनि 3 बिलखौ दोनथ'नो थाखाय बिथोन होबाय। आबादारि 3 बिला आबादारिफोरनि खहा लाबोगोन ना लाबोआ बेखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दाबाय, जाय कमिटियाव आबादारि एक्सपार्टफोरनि 7 मेम्बार दङ। बिथांमोनहा जेब्लासिम आबादारि बिला आबादारिनि खहा लाबोआ होननानै फोसावा अब्लासिम 3 बिला बन्द थाथ'गोन। आसामनि सानसारियाव गायसनजानाय एइम्सआव MBBSनि गिबि बेचखौ मैया बेखेवबाय। बे हाबाफारिनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर हर्षवर्धन आरो माखासे मददगिरिफोरखौ साबायखर बावहरदों। मख'नो गोनांदि सानसारियाव गायसनजानाय एइम्सआ दासिमबो आबुङै लुफुंजाजोबाखै। बिनि लुफुंनाया आबुङै जाफुङोब्ला 750 बिसना थानाय माल्टिपल स्पेशियलिटि आरो सुपार स्पेशियलिटि हस्पिटाल जागोन। बे हस्पिटालखौ 1123 कौटि रांनि लुनाय जागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।